बे सावरायनायखौ लादों बेनि सायाव फंनैसो जोंनि नायगिरिफोरनि सायाव फोरमायगोन नामा? दिनै रायमना प्राइमारि इउपिपिएलनि जे मोनसे गेवलां मेल बे गेवलां मेलनि गेजेरजों जों आथिखालाव जे थासारि सोमजिदों बेखौ जों रायजोफोरनि सिगाङाव जों बुंफोरसारनानै होदों जे रायजो राजाफ्रा हास्थायदों जे फैबाय थानाय 2020 मायथाइयाव बिटिसिनि जे बिसायख'थि जागोन बेवहाय गासिबो हारिनि अलखदखौ नायहरजोबनानै आरो जे मोनदांनाय मोनदों बेखौ नोजोर बोनानै जे जोङो इउपिपिएलजों लोगोसे बिपिएफ दोलो सिट शेयारिं खालायनानै आथिखालाव जे बाथ्राखौ सावरायदों बेखौ माने जों बुंफोरसारनानै होदों जे थारैनो नंगौ बिपिएफ हान्जाया जेरैबायदि बिथांमोना जों सावरायनो थाखाय जोंनो प्रप'जाल हरदों बेखौ जोङो मान सन्मान होनानै बिथांमोनजों सावरायदों आरो बे सावरायनायाव जों बेखौनो खुला-खुलि बुंनाय जादों जे इउपिपिएल हान्जाया जातिनि गेदेरथार सार्थनि थाखाय जोङो बिपिएफ दोलोआ जुदि जोंनि बुंनाय बायदि गनायोब्ला जों निश्चय माने सिटखौ बाहागो खालायलायनानै जों खौसेयै गेलेगोन आरो बे खौसेयै गेलेनायाव निश्चय जोंहा खहा जालायनाय नङा जों बेखौ दिनै फोरमायदों। दिनै जोङो इउपिपिएलआबो दंफायो दिनै फरायसा आफाद नङा होमबा जोङो बड'लेण्ड डिमान्डखौ जोङो मुभमेन्ट ग्रुपजों जों इउपिपिएलआबो सापर्ट खालामनानै जोङो दाबि खालामनानै दङ। होमबा दिनैसो बेफोरबायदि गुलाय गुजाय जोंनि गेजेराव लाबोनायाव जोंहा रायजो राजा आइ आफाया साननांगौ दंना गैया दे दं नङा होमबा जोबोद सिन्था खालामनांगौ दङ। मानो होनबा जोंहा मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सम्भब नङा होनगासिनो दं बड'लेण्डखौ मोननाया बड'लेण्ड मोननायनि सम्भब नङा मोनथाव नङा थांनाय इलेक्सनाव मोनबाय बुंबाय बिथाङा 110 मोनानो बड'लेण्डखौ होमबा दिनै बड'लेण्ड मोना होनबाय थानाय मानसिजों बिथां आखाइ हमनाय लोगो लोगो दिनै दे बिथाङा बुंदों जे गभर्नमेन्टजों थाबासो गभर्नमेन्टआसो सुफुङो होननानै दिनै बेनो मोना होनगासिनो बे बोरै सुफुंगोन जोंनि बड'लेण्डखौ सुफुंगोन दा बियो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिथाङानो बुंबोदों 110 मोना दाखालिसो बुंबावबाय बिथाङा सम्भब नङा बड'लेण्ड मोननायनि होननानै होमबा दिनै माबोरै बिथाङा दिनै जोंना मानगोनां आदा आं बिथांखौ आदा होननानै बुङो मानगोनां जोंहा धीरेन बर' आदाया बुंदों माने बिथाङा बुंदों सरकारजों थाबासो जोङो मोननांगौ मोन्थायखौ बिख'नानै लानो हायो नोंगौ थिग सरकारजों नाथाय है बलेथे जोङो बिथांनि सिङाव थाहैनांगौ बेथ' खोथा नङा। आरो मोनसे बाथ्राखौ ओरै सिन्था खालामबाव रायजो राजा नोंथांमोना जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि होनबाय ज' जानांगौ मा जानांगौ माने मोनसेल' थानांगौ पार्टिया दिनै मोनसेल' थानांगौ होनबा खौरां बर' खौरां बे समाव सारनिफ्राय मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों जे इउपिपिएल दोलोनि जे लाइमोन हान्जानि आफादगिरि हिसाबै जे दिनैहाय बिटिसिआव लाइमोन हान्जा इउपिपिएल लाइमोन हान्जा बेसेबां स्ट्रं बेखिनि खोथाखौ जोंनि नायगिरिफोरनि सिगाङाव फोरमायगोन नामा? गिबियावनो आङो बड'लेण्ड खौरां आरो बर' खौरां बे मोननैबो खौरां दैथायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि अननायखौ जासिग्रोदों। दिनै इउपिपिएल लाइमोन हान्जाया सारा बिटिसिआव जोङो बेसेबां थानांसिगौ आरो जोंखौ ज' थांनानै थाहैनो थिनदों मासाव बेथ' सम्भब नामा होमबालाय जों 15 बोसोर बिनि जिल्लायाव एगेन्स्ट बिनि उल्थायै माने खामानि मावाखै जों दिनै रायजो राजानि गांनाय उखैनाय नायनांगौ दिनै स्कुलफोराव बिजाब मोनाखै बेफोरखौ नायनांगौ लामा दालां जायाखै नायनांगौ दंग' बान्दो जायाखै नायनांगौ मानो मोनखो जों राजनिति हान्जा जों बिसोरजों थायोब्ला मोननो हागोन आफाद बा लाइमोन युथ विं दङ बे युथ विंसआ दिनैनि दिनाव बिटिसि ओनसोलाव जोङो गोख्रों महरैनो जोङो खामानि मावनो जोङो आवगायदों बा जोङो खामानि मावगासिनो दङ आरो फैगोन 2020नि जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव जोंनि लाइमोन हान्जानि जानानै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो गोख्रों भाबै जोङो बाहागो लागोन
जोंनि दोलोखौ देरहाहोनांगौनि खाथिराव जोङो लाइमोन हान्जाया जोङो पार्टिखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय जोङो खामानिखौ मावलांबाय थागोन। दा बेखिनि खोथाखौ फोरमायथिनायनि थाखाय थेंक इउ। दिनैनि बे रायमनायाव जे नोंथाङा फैनानै जे मोनसे माबाखौ मिटिंखौ सामलायफैदों, बिनि गेजेरजों जोंनि आइजोफोरनि सिगाङाव नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो बड'लेण्ड खौरां नायगिरि आरो बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आङो साबायखर बावग्रोयो। आङो दिनै UPPLनि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो आइजो दोलोनि हिसाबै बेखौनो बुंनो सानो, दिनै आङो रायमाना प्राइमारियाव आं बेखौनो फोसावदों जे जोंनि आइजो माहारिया माबायदि सांग्रां जानानै थानांगौ। जोङो राजनितिक हान्जायावल' नङा, जोङो जोंनि आइजो माहारिया गावनि आथिङाव माबायदि गसंथानानै थानांगौ आरो जोङो समाजाव सासे बिमा माहारि हिसाबै जोङो फिसा फिसौखौ बोरै फोरोंलांनांगौ बेफोरनि बिसयबो आङो रायजो राजानिसिम फोरमायदों। आरो जोंनि आइजो माहारिया दिनैसिमबो मानो जोङो रैखाथि नङा, बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो आइजो माहारिखौ गसंथानो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों, जाहाथे जोङो जोंनि रैखाथिखौ जोंनो खालामनानै लानो हायो। आङो नायगिरि नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायनाय जे दिनैसिमबो जोङो आइजो माहारिया जेरावखि थाङा मानो रैखाथि गैया, बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेखायनो आङो दिनै UPPL हान्जानि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आङो UPPL हान्जानि जानानै आङो बेखौनो खावलायदों, जोङो राजनितिकल' जोङो बाहागो लाया, जों समाज सिबिनाय आरो समाजखौ फोसाबलांनायावबो जोङो बाहागो लागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। थेंक इउ बेखिनि खोथाखौ फोरमायथिनायनि थाखाय।